मा हादोराव हाबानि समाव धोन लायोब्ला फासिनि साजा होनाय जायो? ए. भुटान हादोराव, बि. चीन हादोराव, सि. इटालि हादोराव, दि. जार्मानि हादोराव। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन इटालि हादोराव। मा जिबनि गाइखेरा दाखा जानो रोङा? ए. बोरमानि गाइखेरा, बि. उटनि गाइखेरा, सि. सेसानि गाइखेरा, दि. मोसौनि गाइखेरा। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि. उटनि गाइखेरा। मा हादोराव बयनिख्रुइबो बांसिन साहा लोङो? ए. चाइना हादोराव, बि. भारत हादोराव, सि. जापान हादोराव, दि. श्रीलंका हादोराव। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि. भारत हादोराव। मानसिनि देहायाव गासै बेसेबांथा हारा थायो? अप्शन ए आव दं 202, बि. 203, सि. 204, दि. 206। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन 206। गुगोलखौ माब्ला गायसनामोन? ए. 1988, बि. 1999, सि. 2000, दि. 1985। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन ए. 1988। मा बिफाङा बाथाम काट बानाय जाया? ए. थाइजौ बिफाङा, बि. आंगुर बिफाङा, सि. थालिर बिफाङा, दि. आपेल बिफाङा। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन सि. थालिर बिफाङा। मा हादरनि मानसिफोरा बयनिख्रुइबो बांसिन फुजा होयो? ए. आमेरिका, बि. इटालि, सि. श्रीलंका, दि. इन्डिया। बेनिनो फिननाया जागोन दि. इन्डिया। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन बेंकआ मा? ए. स्टेट बेंक अफ इन्डिया, बि. रिजार्भ बेंक अफ इन्डिया, सि. सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया, दि. पान्जाब नेसनेल बेंक। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि. रिजार्भ बेंक अफ इन्डिया। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन सरकारि साकरिया मा? ए. आर्मि, बि. आइएएस, सि. बिएसएफ, दि. आइपिएस। बेनिनो कारेक्ट एन्सारा जागोन बि. आइएएस। हाय लोगोफोर, बेबायदि बर'नि जेनेरेल नलेज मोनबाय थानो थाखाय बे गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। गोजोन्थों।